थास' बिसं ओमफ्राय मैथा ना ओमफ्राय बेयो लाइ भाजा। आंहा लाइसो होनफ्रांलाय लांबाय लाफाजों फालंजोंसोमोन आरोना बे लोगोफोर मैद्रुआ। ओमफ्राय फुलकबि ओमफ्राय गाजर ओमफ्राय बेयो ना भाजा ओमफ्राय बेयो बोरमा बेदर। जोंहा ओंखाम जानो नागिरदों आइजों आंजों। ओमफ्राय आइया जिरायना दंग्रोयो। कम्पिटिसन सानैजों सोर जानो हायो जानो हाया बानलुखौ जाजोबनांगोन। बे बानलुखौ जाजोबनांगोन जायनो जानो हाया। जानोसै आयौ मागो बिदाय देन्जार लाखादो। बापरे बाप थास' बिसं ना गोरान। ना गोरान नङाहाय औ गोथांसो। गोथां खुगाफोरानो बावलायलाङोहाय। देन्जार बानलुआ खिबु खिस्राय जाथारगोनहाय। गोखै जाबाय बोरमा बेदरा बोरमा बेदर जेनदा लुनदुन नुखादों। बानलुआ ज्रोम जादोंलै। फुलकबि दिनैसो मोनजाबायहाय थास' बिसंखौ मोनजाथाराखैमोन। आयौ सासे गोजा खायनायसो जाबाय आंहा। गोजा खाय सासे होनायसो जाबाय। आंखौ आंसो दानो जाखांबाय। बिराद गोथाव जाथारदोंहाय मैद्रुआबो मोजांथार जादों। माइरं लकेलजों मैद्रु मैद्रुआबो मैद्रुआबो लिमोनद्रालायदो। लाफा ओंखायनो गोबाव गोबाव सङो। हायगोन दे ना फ्राय Kalau aneh lah lagi. Kalau gue kamu. फालौ ओंख्रियाव सिबन जा जानायखौ नुवासै दासो सान। लिमोनलायमारदोंना मैद्रुआ। बे मोजां जादों लाफा ओमफ्राय पालां लगायनानै। खिन्थु दानि फुदुंनाय सोलाबायनायाव मोनथारनाय जालायो। आबाबोनथ' गोथाव जाथारदों। थास'आबो थावसोलै। गोबाव जाथारबाय थास' आन्था जाया दिनै बैहाय हाना लायबा मोनो आरो थांनायानो जायासै। बेहासो मानाबो गोथावबो जाथारो आरो। मबाइल स्टेन्ड मोनबा मानो दानस'नो गोथावथार जायोलाय जानायासो। गैया म'आव दं थांबालाय जों आयौ जों बिदिनो टाइम जाना खिथिबाय थागोन दे रायजोबो। नोंसोर मोजाङै नायबानो जाबाय। जों जाबाय थागोन नोंसोर नायबाय था ना। जों एबारनिफ्राय स्टेन्ड बायनानै जों साफा बानायगोन। जानायखौल' खिथाबाय थागोन बेलेग खिथाला आरो। बेलेगबो खिथागोन खिन्थु जानायखौ बांसिन खिथासिगोन आरो। जों मा जायो मा मायो जानायथ' नुवाखैना। Kilo. केजिसे मोनगोन साबसिनबाव। Kamu itu semua kamu dari mitra apa tuh na? आइ नांगोनला आलां लाफा Aku. ओंखामखौ Aku sebutnya menjaga betul. आंहा ओंखाम लाबावलायबावबायसो आरोना लोगोफोर गोथावानो ओरैबायदि थास' बिसं जानो लुगैखादोंमोन आङो लोगोफोर जा गोथाव जाखादों आरोना ना होलायलायनानै जि गोथाव जाखाबाय जों आइजों आंजों लोगोफोरनि। माबा मोजां जायो जानाय एकदम गोदान बाय खालि जानोबा मोजां जाबाय। एमान गोबाव फिसाव थाबाय जोंहा खनजोबला फैयो। दाबो फैबावसो गैसिला। नाखौबो होनानै मासे एवना होगोन दे किल'नि नाखौ। ओमफ्राय जों जाहोगोन। मायाव लानानै जाबानो जाबाय। दे माला दौलायलायगोन ओमफ्राय लोगोफोर जोंना मबाइलानो साइडआव दोननानै बानायनाय नालाय ओरैहाय जाग्रा बुस्थुफोरखौनो नुवासै आरोना लोगोफोर। आङो देनांहाय मबाइल स्टेन्ड बायनानै आराम बानायबाय थागोन आरोना लोगोफोर। जों आइजों भिडिअ बानायबाय थासिगोन आरोना एबाराव बिदिनो जानाय ओमफ्राय दिनै फार्स्ट खालामबाय आरोना जोङो लोगोफोर ओंखाम जानाय आइजों आंजों। नोंथांमोना सोर सोर नायनो मोजां मोनो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो। ओमफ्राय जोङो दायो जाखांबाय आरोना। ओमफ्राय बानलुआ खिन्थु जा गोसा जाखादों आरोना थास' बिसङा लोगोफोरनि आंहा मोखां गोजा जालायलायबाय। ओमफ्राय जाखांग्रोमोना भिडिअखौनो दोननांलायबाय आरोना भिडिअ लानो हायासै। ओमफ्राय